Hi guys, लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि आर्लिन बसुमतारी YouTube चेनेलाव बयखौबो आंनि आंगो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै जोङो बेसानाव आरोना आंनि बिजावजालि लाहानि न' बियो ओमफ्राय जोङो बेसानावनो पार्टी जागोन आरोना बाहेरायावनो ओमफ्राय जोङो हांसो बेदरजों खुमब्राजों पार्टी जानो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आलासिबो फैगासिनो आलासिफोरा फैबाथाय जोङो मानो होनबा जमा जागोन आरो ओमफ्राय दा जोङो हांसोखौ लाबोबाय ओमफ्राय जोङो स्टार्ट खालामलांसै थाब थाब बुथारनोसै ओमफ्राय संहोलांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय मोनबाथाय जों जानोसै अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आङो स्टार्ट खालामलांबाय थानोसै लोगोफोर हाब नै लोगोफोर दिनै मा होनो जोंहा हांसोजों खुमब्रा जानो नागिरबाय आरोना लोगोफोर नै हाबायानो रेडि जाबायानो जोंहा हांसोजों जानोसै मैगंखौ हाखांबाय आंहा खुमब्रा मैगंखौ नै रेडि जाहांबाय लोगोफोर नै आबौ नायनो बेसेबां गिदिर हांसोआ वाव बिखा समफ्ल अग्लिजोबना जाखागोन आरो जोङो लोगोफोर दरसेबो गारखाया जाजोबखागोन जोङो सार जादों बोथोरनि नै लोगोफोर जोंना हांसो बेदरा संगासिनो आरोना ओमफ्राय नै दायो एवना लाग्रोदों अच्छा है बाल कैसे हो गया हाँ इसको थोड़ा थोड़ा करना चाहिए ना बहुत ज़्यादा हो गया ना बाल बहुत लंबा हो गया ना बहुत लंबा हो गया कोबी खाना खा लिया क्या अच्छा मालिश नहीं खाता है क्यों नहीं खाता अच्छा खाना ऐसा ऐसा सुनेगा हाँ अच्छा नहीं खाएगा कौन लेके आया था इसको कौन लेके आया था इसको इसको तो दो ले प्रिया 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 बोराबदों ताताय मोनजादोंना अरे आयौ खेबना गानदों दे बाय होनदो हाय होनदों आयै रोंबाय प्रिया रोंबाय ना दे दिच्छुमोनलाय देलाय दिच्छुमोनलाय दे दिच्छुमोन दे रोङो दे बक्सिन हो दे दिच्छुमोन दे ini deh Pria itu mana itu nah garis sampai nah Pria ngapain nih oh das naik deh das naik deh nih Pria Rani tak selesai sana baik Pria Rani baru kesana nah kesana di smiling ini rasanya nih Pria tata angna muku deh mau yuk kak Pria ini छोटा मामा फैबाय छोटा मामा ini udah ini nih Pria bye kरो bye kरो ya छोटा मामायाबो फैबाय nih छोटा मामायाबो लिंदों नोंखौनो छोटा मामायाबो लिंदों नै
Bye bye.